नै लोगोफोर जोंनिखै अखा जुब जुब हानायाव नाखौ माबायदि हमो नै बेबायदि हमो आरो बारसिनलायो गावबागाव जायगा हमनांगौ लारि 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 लारिनो नाखौबो मोनखायो आरोना जोंनिखै नै बेबायदि लारि लारि दंग' फिसायाव हमबाथाय सोर सोरनिखै माबायदि नाखौ हमो दे खोन्थाहरदो कमेन्टआव लोगोफोर जोंनिखै नै बेबायदि हमो दे बेनिफ्राय नै ना हमनायाव जि गोसो होदो नाखौबो मोनजेनबाय आरोना नै साफा साफाथार नायाबो अखायाबो दिनै जेरैबायदि थाबथायै जुब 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 हाबाय नै दंग'नि दैयाबो गुंग्लेग्ले बेसेबा दैया देरबोबाय आरोना अखा जुब जुब हाबाबो ओरैनो थाना दै लोगोफोर न' सिङाव उन्दु उन्दु अखा हाबा बेसे मुलाम्फा जायो नै बिदि लारि लारि इन्टारेस्ट नाबो हमनो मोनो आरो एम्बुबो मोनजायो जोंथ' नै दा अखा जुब जुब हाबाय थाबाथाय दसे थानानै मोनाबावबाथाय एम्बुसो बुथारनो थांनोसै सोर सोरनिखै माबायदि एम्बु ओंखारोबाथाय खोन्थाहर जोङो बुथारनो थांगासिनो।